खुलुमखा बेलायखौनो जों खबर गाहाम जों साल साननि सिगां जों गाबसमाखा जोंनि गोबां मानसिनि देब्रासाराव जोंनि स्टाइफेन मायं दंमोन आबो पेन्डिं दंमोन आबराव मानसिनाय जों साइमन जत्तनो जोंनि लकडाउननि बागै गाव अफिसियेलि आबो एसे डिलें दंखा आबागै प्राय 11,000 जोंनि स्टुडेन्ट दं जोंनि देब्रासा स्टुडेन्ट दं बर'नि स्टाइफेन ब्लकनि दंखा मायं दंखा आबोनो जों बार जों आं कक साहावै आंनि जे 2 बार कक साखा जोंनि अनारेबल मिनिस्टार ट्राइबल एफेयार जोंनि अर्जुन मुन्दाबाय कक साखा आं कक सागै आमर रिक्वेस्ट लायखा आमर बागै ब 1-2 दिन बिसिङावनो जों सेंसन राय खायर हखा जों कागज माखा आ कागज जों लुखा प्राय 26 crore 26 कोटी टाका सेंसन नंखा आबरो दायतिन मोननाय आं खागागो जों 1-2 मास बिसिङावनो अगस्त सेप्टेम्बर बिसिङावनो आबो जों हाब्रैनाय आबन बय चिनि सिक्लाराव चिनि देब्रासाराव जे स्टुडेन्ट दं जे बर' मायं तुमनि पेन्डिं तुमनि आबन मानसिनाय आबन आं जत्तनो कइ सागो नरके दज्ज तंदि नरक माननाय जों तुरुक आंनि जे आबन बांगे चेष्टा खाइ दंगो जे मानसाक आबो दायति देखले जाना बागै ते जत्तो चिनि स्टाफ रगनो चिनि ट्राइबल डिपार्टमेन्ट स्टाफ रन साखा दायति जाना बागै बर' काम खाइ दंगो आबन बागै आं कइनाय जत्तो चिनि स्टुडेन्ट दं जे माय पेन्डिं तंनाय रक नरक जजु खाइदि नरक माननाय तैबो ककहाय सामसुगो जे चिनि स्टुडेन्ट दं ताउ फानो चिनि मिस्टेक कावमा तंनि जों खोनाबो निने एकाउन्ट नाम्बार गथ गया आईएफसी नाम्बार गथ गया तैबो मोर गथया माय किसा मिसमेच दं आब्रो किसी प्रब्लेम नाय आफनो जेबो ऑथेंटिक आब्रो माननाय आबनो तावानादि हानबगै निरक काहमके तंदि काहमके परदि ते जे रांमामनि बाय निरक ठीक जागा निरक खरस रेडी ओबनानि कइमो हामबाय।